सुक्रुबार गिर्जा दं जोंहा दिनै बिमाफोरनि गिर्जायाव थांनो रेडि जाबाय आं नै साद्रि लाखाबाय गुफुरनो माइरं लानोसै बिबार लानोसै आरो आं गिर्जायाव थांगोन गिर्जानि ससे ब्लक होगोन आं थोदो बिदिब्ला आंजों गिर्जायाव माबायदि जोंनि गिर्जाखौ दिन्थिगोन आं हिन्जावफोरनि गिर्जा माबायदि जायो सोर सोर फैयो नायलांबाय थादो गलाप बिबार लानोसै नै माइरंआव थुनो बेखौ मोनसे नै मोनसे नै बेखौ लाबाय आरो नै बेखौ लाबावनोसै मोनसे नै जि मोजां मोजां नै थुफैगासिनो दङ अखा गैया दा गाज्रि जाबाय नै नायदो गोजा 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 गोजानो नै दायो आं बेखौ गिर्जायाव माइरंआव थुहैगोन बिबार लाबाय जि मोजां गलाप बिबार गुफुर बारदों थांनोसै गिर्जायाव आंनि गोसो मोदोम जिउजों नों बिफाखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायदों अनसुलाफोर जिसु थांनाय सुक्रुबार साननिफ्राय लानानै दिनैनि बे सुक्रुबार सानसिम नोङो जोंखौ जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव गोबां खामानि हान्था मेलायाव मोजाङै दैदेननानै नोङो जोंखौ गोथां महराव लाखिनायनि थाखाय आफा नोंखौ हाजासे हामबाय आरो हामबाय खामानियावबो नोङो हेफाजाब होगोन होननानै नोंनियाव गथायदों अनसुलाफोर जिसु थांनाय सप्तानि सिगाङाव नोंनि सिगाङाव गोबां साननायजों मावनायजों रायनायजों थाबायनायजों गोसोनि गोबां लुबैनायजों गोसोनि गोबां हास्थायनायजों नोंखौ सानथ्र'नो हायो आरो जोंनि पापफोरखौ निमाहा जेरै जोंबो जोंनियाव पाप खालामग्राफोरखौ निमाहा होयो आरो जोंखौ दालानिफ्राय जोंखौ बोखां अननायजों बुंफबनाय फोरबोजों लोगोसे हिन्जावफोरनि गेजेर जाग्रा आरोबाव हेफाजाब होनाय बायदि खुलुमनाय गिर्जानिफ्राय फैफिनबाय आं नै जि गोजान थाबायलांबाय थाबायबोबाय मेंलायबाय दिनै गिर्जायाव फालतबो फैयाखै आंसो सालायहैनांदों नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय